सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि मुसाहारि ब्लग यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैबाय आङो। बे ब्लगानो जाबाय आं फार्स्ट टाइम मट' ब्लगिं खालामनो नागिरदों। प्रडाक्टखौबो आं अनलाइनाव बिहरखाबाय, फ्लिपकार्टआव सफैनानै गोबावसै। दा बेखौ आं ट्राइ नायनायाखै आरो बेखौनो दिनै फार्स्ट टाइम ट्राइ नायनो नागिरदों, माने टेस्ट खालामनो नागिरदों। माबोरै लागायो माबोरै मायो भिडिअखौ नायलांदो। भिडिअखौ जागायजेननोसै। नैबे दा फ्लिपकार्टआव बिहरनाय प्रडाक्टआ नैबे मेन जाहैबाय। बे माउन्ट जागोन ना हेलमेटआ रलां दा देखायगोन बेफोरबायदिखौ जोङो बेबो मबाइल होल्डार, बेबो मबाइल लागायगोन। ओमफ्राय नैबे क्लिप आं लागायनोसै र' नायलांदो भिडिअखौ। Babu. Baba. Ini lah. Itu dilakai ini. Pas lagi. No, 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 no. Kasih naik ya.